नोंथांखौ वार्निं होदों। नोंथाङा गुबुन जायगाफ्राव फाग्लाफोर बायदि खोथा बुङोब्लाबो जोंनि बे जिंगाबिल हालामाव बेबायदि नोंथाङा खोथा बुंनो हाया। बेनिखायनो नोंथांखौ लास्ट वार्निं होदों। नेक्स्ट बाव नोंथाङा बेबायदि खोथा बुङोब्ला नोंथांखौ जिंगाबिल दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जिंगाबिल हालामनि साफ्रोमबो रायजो जानाय रायजो राजाफ्रा नोंथांखौ थोंजोङै एक्सन लानाय जागोन, नोंथांखौ होसोनाय जागोन। गेजेरजों आङो सानैसो फंबाय बिथांमोनखौ बुंहरनो नागिरदों, खावलायहरनो नागिरदों, बोसोन हरनो नागिरदों। बे मैयानि दिनावहाय मोनसे निउस बयबो नुदों, आंबो शेयार खालामनानै होदों आरो लोगोफोरखौबो शेयार खालामना होनो थाखाय आं खावलायदों। जोंहा उदालगुरिनि सिङाव थानाय जिंगाबिल हादाननि दालाय बर' फरायसा आफादनिफ्राय फैदों बे भिडिअआ। दा बे भिडिअखौ नुनानै आं थोंजोङै जोंहा जिंगाबिल दालाय बर' फरायसा आफादनि फंबायफोरखौ, बिबानाव थानाय बिथांमोनखौ आङो बुंहरनो सानदों। एबसुआ फैसा खांना जाग्रा आरो जिंगाबिल दुलाराय बर' फरायसा आफादा हानि मुङै फैसा खांना जाग्रा होननानै सोर बुंखो? बबे भिडिअ नुखो जे दुलाराय बर' फरायसा आफादा फैसा खांना जाग्रा, बबेबा हानि मुङाव जिंगाबिल एबसुनि दैदेनगिरिफोरा फैसा खांना जाग्रा होनना बबे भिडिअ नुखो? आंथ' बुंदों फरायसा आफाद। फरायसा आफाद होनोब्ला नोङो गोबां जाथिनि फरायसा आफादफोर दङ, आं बेखौसो बुंदों। नाथाय दिनै बिथांमोना बबे सर्सनिफ्राय, बबे भिडिअ नुनानै फैसा खांना जानायनि जोंखौ बदनाम होदों होनना बुंनो हाखो? आं दिनै बेखौ बुजिला। उन्दै फंबायफोर, नोंसोर भिडिअखौ मोजां नायफिन। बेयावहाय दुलाराय बर' फरायसा आफाद होननायबो गैया, बर' फरायसा आफाद होननायबो गैया, जिंगाबिल दालाय दख'रा फरायसा आफाद होननायबो गैया। बेखौनो लानानै नोंथांमोना बुंदों जे होसोगोन, बुगोन, रायजोआ होसोना हरगोन, बे खोथाखौ नोंथांमोनहा बुंदों। एबसुआथ' मानसि होसोग्रा नङा। राजनैतिकनि दैदेनगिरिफोरासो, राजनैतिकनि मानसियासो मानसि होसोयो, बुयो। एबसुआथ' मानसि बुलायोब्ला, नांलायोब्ला, दावराव जायोब्ला बादा खालामग्रासो। अब्ला दिनै नोंथांमोननि लिडारा सोर? नोंथांमोनखौ सोर लिड खालामदों? नोंथांमोना बबेनि? दिनै आं सिनाया, मोनथियाबो। नोंसोर लिडारा माबायदि गियान होयो, माबायदि खोथा बुंनांगौ, नोंसोरसो मिथिसिगौ। नाथाय आं बुंदों, बै रायजोफोरजों रायज्लायनायाव मिडियानि गेजेराव आं बुंदों, सिखाव, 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 सिखाव होननानै आं बुंदों। सिखावाबा सोर? नाथाय सिखाव सिखाव होननायावनो जुदि सिखावा खारग्रोयोब्लाथ' बेखौनो सिखाव होनना सानखागोन। थिग बेबायदिनो दिनै आङो फरायसा आफाद होननानै बुंबाय। दिनै जिंगाबिलनि सानैसो फंबाय बिथांमोना गावसोरनो बारसोमनानै लाफैबाय। अननानै खावलायदों, मोजाङै सालाय, मोजाङै दैदेनलां बर' जाथिखौ। नोंसोरखौ लानानैनो दिनै इयुन दैदेनगिरि होननानै सानो। नाथाय मोनथिया हसिया बुङै खोथाफोरखौनो लानानै सोरनिबा थुनज्लायनायाव, सोरनिबा खावलायहरनायाव जुदि बुङोब्ला, होसोनो होयोब्ला, बुनो होयोब्ला, बिसोरबायदि लिडारनिफ्रायसो नोंसोरो गोजानाव था। नङाब्ला नोंथांमोननि इयुनाबो गाज्रि जागोन, रायजोआबो दिनै नोंसोर गाज्रि मोनगोन। सासे दालाय एबसुनिनो, जिंगाबिल दालाय एबसुनि सासे फंबायखौ आं साबायखर होयो। बेयो आंनो दिनैनि फुङाव फन खालामहरदों, "जोंना एसे गोरोन्थियानो जाबायदां आदा, बेयावथ' एबसुनि खोथा बुङाखै, दुलाराय बर' फरायसा आफादनि खोथाबो बुङाखै, दालाय जिंगाबिल एबसुनि खोथाबो बुङाखै, एसे मिसकनसेप्ट जाबाय बायदि मोनदों आं। आंनिफ्राय आङो अपलजि आरो गोरोन्थि जानायनि थाखाय आं निमाहा बिदों" होननानै सासे एबसुनि दैदेनगिरिया बुंहरदों। आं बे फंबायखौ खावलायदों, नोङो बुं आरो बेबायदि इयुनाव जेन जाया, आं बेखौ दिनै खावलायदों। Thank you.